दिनै जोंनि आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल बावबो दिनै फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। खुब गाजा गोमजायै जानानै थांबाय। फोरोंगिरि सानखौ जों मानो फालिनांगौ बेनि ओंथिया जाहैबाय दिनै जिहेतु 5 सेप्तेम्बर बे 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान। बिथाङा सासे ओरैबायदि सुबुंमोन जोंनि भारत हादराव थानानै से जोंनि फरायसुला फरायसुलिखौ बोरैहाय जोङो फोरोंबा बा फोरोंनाय बिथिंखौ ओरैबायदि नोजोर होयोमोन आरो साफ्रोमबो जोंनि फरायसुला फरायसुलिया जायफोर फरायसुला फरायसुलि बिथां बे फोरोंजादोंमोन बा बिथांनि सोलोंसामोन साफ्रोमबो मोजां मोनोमोन आरो थ' बे जारिमिन बायदियै बुंनो थाङोबा सानसे बेनि फरायसायानो बेखौ सोंदोंमोन जे नोंथांनि बार्थडेखौ जोङो जिहेतु खोब मोजां मोनो फालिनो होननानै दा बुहुमनाङैनो बिथाङा बुंबाय बुहुमनाङैनो फोरोंगिरिनि जमायैनो जुदि खुङोबा खुंनो हागोन होननानै दा दिनै फैयै 1962 निफ्राय दिनैसिम बे फालिजाबाय थादों। दा नैबे मोनसे नैबे फालिनाया फरायसुला फरायसुलिनि जिउआव मोनसे बिराद गिदिर मोनसे इन्सपिरेसन माने फरायसुलिफोरखौ माने मोजां लामानि माने दैथायलांनायाव बा मोजां लामाथिं आवगायलांनो थाखाय बिराद माने सोलोंहोयो बा फोरोंहोयो आरोखि। दा गतिके जोङो जिहेतु मिथिगौ जोंनि लाइमोनफोरा जेरै जोङो मोनसे हादरनि सिनस्रि बायदि थिग बेनि फोरोंगिरियाबो समाजनि सिनस्रि बुंनांगोन मानो होनबा फोरोंगिरि नङाबा समाजा जौगासार जानो हाया बा जौगानो हाया। थ' फोरोंगिरिया ओरैबायदिहाय माने जोंनि फरायसा जिउआव माने टार्निं पइन्ट लाबोयो जे फरायसाफोरा गावनि एम एन्ड एम्बिशन बे गाव बोरैहाय थांना थागोन गाव बोरैहाय मावगोन गावनि जिउआव मा मावनानै सोलिना गावनि जिउखौ खुंलांगोन बेफोरखौ माने नैबे फरायसालि बा फोरोंगिरिफोरा फोरोंलाङो आरोखि। थ' जायफोर फरायसुला फरायसुलिया फोरोंगिरिनि बाथ्राफोरखौ लायो खोनासङो थ' बिथांनि हयथ' जिथु सानदो बा इयुनाव माबा मोनसे जानो साननाया जाफुंसार जायो आरोखि। थ' मोजां फोरोंगिरि जोङो नुनो मोनदों गोबां फोरोंगिरिफोरानो बे समाजाव बिराद गिदिर गिदिर बिबान लानानै समाजखौ आवगायलांनायाव बिहोमा होयो। थिग बेबायदिनो जोंबो साफा साफा मोजां मानसि साफा साफा फोरोंगिरिफोरा बयबो बेबायदि समाजनि बिहोमा होनो नाजानांगोन। जिहेतु टिचार बा फोरोंगिरि ओंथियानो बेखौनो फोरमायो जे सासे फोरोंगिरिया गावनि आखल आखु बा गावनि फोरोंनाय आदब खायदाया बोरै जानांगौ बेफोरखौ मोजाङै बे फोरोंगिरिनि ओंथियावनो दङ। थ' बेखौ आङो फोलावनो सानाखै। थ' मोजां फोरोंगिरि जानांगोन। समाजखौ जौगाहोनोबा जोङो ओंखारबोनांगोन बयबो हेफाजाब होलायनांगोन। दानि जिथुनिखि मुगा बादायनाय मुगा बे बादायनाय मुगायाव जिहेतु डिजिटेल सिस्टेम थ' फोरोंगिरिफोरा बेजोंबो माने मोगा मोगि जानांगोन। थ' गोदोनि जिथु सिस्टेम बेथ' गैला। निउ इडुकेसन पलिसि 2020 मा फोरमायदों थ' सासे फोरोंगिरिया राफोद फोरोंगिरि जानो नांगौबा बे बुहुमाव मा जादों बबे बिजोङाव बा बिजोंजोंथ' खोथा नंला जायखिजाया बबे आयदायाव बोरैहाय फोरोंबा बोरैहाय बे आयदाया हयथ' मोजां जागोन। आयदा माने आं साबजेक्टनि सायाव बुंदों। सासेल' फोरोंगिरियाथ' नोङो गासैबो स्कुलावनो फोरोंजोबनो हाया। नैयाव नोङो आयदा बायदि साबजेक्ट जेरै मेथ्स साइन्स थाबाय साफ्रोमबो जुदि गावबा गावनि साबजेक्टखौ मोजां जुदि मावलाङो बा फोरोंलाङोबा निश्चय फरायसाया बेफोर साबजेक्टफोर मोजां जागोन। बे आयदाल' नंला। थ' गतिके आङो बे फोरोंनाय बेलायाव बारा बुंनो सानाखैसै। जोङो दिनै सानखौ गोथार मोनसे सान जोङो फोरोंगिरिफोरखौ आथिखाल मुगायाव जों नुबाय जोंनि फोरोंगिरिफोरखौ मान सनमान होनायखौ बहुद खमायलांनो हमदों। किसुमान बिमा बिफाफोराबो माने जों दा प्राइभेट फरायसालिनि जों गोरायाव बा जोंनि फोरोंगिरिफोरा प्राइभेट फरायसालिनि प्राइभेट खालि माने रां होबानो जे जाबाय बे सिन्थाधारा खायफा मानसिफोरनाव दङ आरोखि। जे मानसिखौ रांजों बायनो हानाय बे नङा। राङा मानसिनि गियानखौ रुजुनो हाया। बेनिखायनो बुंदों मानसिनि आखल आखुफ्रा ओरैबायदि माने मा जालांदों माने डाइभार्ट जालांदों
दाबो जालांदों बेनिखायनो जोङो बाथ्रायावनो दोङो if money is lost nothing is lost if character is lost everything is lost जुदि रां रुपा जों गोमालांबो जेबो नङा सिखावाबो खावनो हाया जाहैबाय माने मानसिनि जिथु गियानखौ थ' खिन्थु जुदि फोरोंगिरिखौ जुदि रां रुपाजों रुजुयोबा बे बहुद दुखुनांथाव बाथ्रा गतिके जोङो आगोलनि जिथु शिष्टाचार दानि जुगावथ' जों फरायसालिखौ जों पानिशमेन्टबो होनो मोनला रायबाबो दाय जाबावो थ' गतिके अननायजोंबो किसुमान फोरोंनायफोरा जाया स्ट्रिक्टलि डिसिप्लिनखौ जोङो एकदम पुरा फालिनो गोनां जायो थ' आं गोरायुं हिसाबै आंथ' बहुत स्ट्रिक्ट खिन्थु किसुमान खेथ्रआव जोंनि दिथागिरिफोरा गाज्रि मोनो खिन्थु जोंनि उद्देश्यआ जाहैबाय सोरबा बिमा बिफा बा सोरनिबा गथ'फोरखौ जे हामा खालामनो बे नङा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जेब्लासिम जोङो फोरोंगिरि मावगोन बा जेब्लासिम जों समाजाव बिबान थागोन हानायसिम जोङो मोजांखौ मोजां बुंगोन गाज्रिखौ गाज्रि बुंगोन आरो गाज्रि गथ'खौ जों मोजां खालामनाय जों कर्तब्य सोरखौबा जे गिनानै सोरखौबा जे बुंनानै बिदि जों फावसायग्राबो नङा आंथ' 20 बोसोरनि बारा जाबाय फोरोंगिरि मावनाय आरो इतिमध्य आं प्राइभेट स्कुलाव मावबाय थादों नैबे माने लवार प्राइमारिनिफ्राय लानानै गोजौ सोलोंसालिसिम जोङो फोरोंनायनि मोनसे माबा आइडिया जोंनाव दङ थ' गतिके जोङो निस्सय गार्जेनफोरखौ बुंगोन जे जोङो फोरोंगिरि हिसाबै जों सोरनिबा गथ'खौ जों हामा खालामा जोङो मोजां खालामनांगोन आरो आंनि फरायसालियाव आंथ' 100% आङो माने मोजां जाथारनांगोन आं सानो माने आरो मोजां जाखानांगोन मानो होनबा बेसेबा माने जेने तेने माने माथो ओंखारनाय बा आसि हमनानै बेयाव लाबोनानै नोङो माने 12 बोसोर फरायबाय बा 14 बोसोर हायार सेकेन्डारिसिम लास्ट समाव जुदि बे गथ'आ गाज्रि जायोबा बेसे दुखुनांथाव बाथ्रा थ' गतिके जों बिमा बिफानि जिथु सिमां जाहाथे फेलें जाया बेनिखायनो जोङो कठोर होनना बुङो आरोखि स्ट्रिक्ट जानो गोनां जादों आरो जाबावगोन आरो इतिमध्य आङो बे बिजोंजोंनो आं फोसावनो सानबावदों जिहेतु जोंनि फरायसालिया देग्लाय साइन्स आयदायाव हायार सेकेन्डारि फाइनालखौ होगोन आरो आर्ट्स आयदाया देग्लाय फार्स्ट इयार मोनदों आर्ट्स आरो साइन्स मोननै आयदाखौ जों लाबाय खिन्थु हायार सेकेन्डारिया एसे बोसोरसे सिगां खुलिनायखाय देग्लाय हायार सेकेन्डारि फाइनालखौ होगोन आरो जोङो आसा खालामो जे रिजाल्टआ मोजां जागोन आरो देग्लायनि जिथु 10 थाखोनि जिथु एसएलसि आनजाद थ' आङो गावनि फरायसालियाव फरायनो बुंदों बोरैहाय फरायबा बोरैहाय प्रिपारेसन खालामबा बोरैहाय मोजां नाम्बार लाखिनो हागोन थ' गतिके नाम्बारथ' नांसिगोन थ' उइदाउट पार्सेन्टेज आजिखालिनि कम्पिटिसन माबायाव नों नामायनो हाया नों जिखुनु एन्ट्रान्सआनो जा जिखुनु कलेजाव फरायनो थां जिखुनु नोङो माबाखौनो नाय नों माने नाम्बारदोसो खोथा थायो थ' नाम्बारबो थाबाय लोगोसे जोङो बे प्रेक्टिकेलि गथ'फोरखौ बोरैहाय जोङो बे मटिभेट खालामो बेखौ आं बुंगासिनो दङ आरो जों हयथ' न'बो गिनो गोनां जानो हागौ आरो इतिमध्य ग्रुप दाखाबाय थ' गतिके देग्लाय जोङो फुललि प्रिपेयार जोंनि एसएलसि आनजादाव हायार सेकेन्डारि आनजादाव जों इतिमध्य हायार सेकेन्डारि नैबे हाफ इयारलि एग्जामा जोबनाय लोगो लोगो जों गथ'फोरखौ बोरैहाय एग्जामाव जोङो नाम्बार मोननो हागोन बोरैहाय OMR कुइसन पेपारखौ टेकल खालामो सोमोन्दै मोनसे गोरोन्थि जाना थांबाय जोंनि फरायसालियाव 45 मिनिटाव OMRखौ होनो नांगौमोन खिन्थु माने 45 मिनिटनि बारा माने OMRखौ लिरबाय थानायाव बेसेबा घन्टाल' माने बे मा होनदों डिसक्रिप्टिभ टाइपखौ लिरबाय थ' बेयाव माने फार्स्ट खालिनि बे इंलिश पेपाराव माने माखासे लिरनो थालांबाय माने थ' गतिके एबार जाहाथे भुल खालामा बेनिखायनो उइथ प्रेक्टिकेल जों फरायसालिया बे OMRखौ बेसे गोबाव सम लिरगोन डिसक्रिप्टिभखौ ओरै लिरगोन बोरैहाय एग्जामाव हेन्डेल खालामनांगो बेफोरखौ जों मोगा मोगिनो जों सावरायलायगोन आरोखि थ' नोंथांमोना फैनानै दिनै जे नैबे बेसेन गोसा समखौ नोंथांमोना आंनो होफैबाय बेनिखायनो नोंथांनि सपर्ट गोजोनथों